फरायसा आफादा बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मिशन फोसावबाय थादों। दा बेबायदिनो गेरेमसा बर' माहारि दानांगौखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय उन्दै उन्दै फरायसाफोरखौ फरायनायजों लोगोसेनो जे गावनि इयुन जिउखौबो गोजोनै दानानै लानो हायो आरो बेखौ नोजोर बोनानै आन्डार 13 फुटबलखौ थांनाय बोसोराव दुलाराय बर' फरायसाफ्रा खुंबाय थानाय जादोंमोन। दा बिनिनो देग्लाय नैथि बोसोर आरो बे नैथि बोसोराव देग्लायनि जि नैथि बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सखौ लानानै जि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट खालामबाय थादों बेखौ सनितपुर जिल्लानिनो नैबे सिङाव थानाय बाटासि मिलन हाई स्कुलाव थांनाय 2 अक्ट'बर खालि बेखेवजेननाय जादोंमोन आरो बे बेखेवजेननाय हाबाफारिया गोबां गाजा गोमजानि गेजेरजों जाफुंदोंमोन आरो दिनै बे हाबाफारिखौ रायजो राजाफ्राबो एबसुनि मिशन भिजनखौ बरायनायनि गेजेरजों गाव गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो जे बिथांमोना गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होफैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि गेलेनायाव जायफोरा देरहासार जागोन बिथांमोना बबेयाव गेलेहैगोन आरो बिथांमोननि जि देरहानायनि जागोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे नैथि जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बियो दिनै आसाम नाङैनो मोनथाम जनाव दिनै क्वार्टार फाइनाला सोलिगासिनो दङ। बेबायदिनो ए ग्रुप हिसाबै बा ए जनाव हिसाबै नोङो दायो बाक्सा जिल्लायाव खुंबाय थानाय जादों आरो बिदिनो बि जन हिसाबै सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो दिनै क्वार्टार फाइनाल जाबाय थादों आरो बे समाव दिनैनि नैबे बि जननि जि सनितपुर डिस्ट्रिक्टआव जाबाय थानाय आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जे बेयाव उदालगुरि आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ दिनै गेलेबाय थादों। दासिमाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआ गलथामाव गलब्रैयाव बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव फेजेननानै दङ। जे नैबे थांनाय 2 अक्ट'निफ्रायनो बेयाव जि गेलेनाया जागासिनो दं बेयाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां लोब लोब फैना बाहागो लाफैगासिनो दं। दा नोंथाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा बुङो? दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों जोबोद गोजोननाय दं। मानो होनबा दुलाराय बर' फरायसाफोरा जि मोनसे मिशनखौ लानानै उन जोलैखौ जि गोजों ब्राइट फिउचार खालामनांगौनि थाखाय जि मोनसे मिशन लादों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशनखौ रायजो राजाफ्रा जोबोद गेबेङै हमदांनो हादों आरो मोजाङै बुजिदों आरो बेखायनो रायजो राजाफ्रा गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो जे आबादनि मावनायनि समब्लाबो बा गावबा गाव गुबुन गुबुन खोब मोनसे बेक्तित्व बेस्थ' जिबनखौ लानानैबाबो जे मानसिफ्रा जिहेतु गावनि जिउखौ दैदेनलाङो अब्लाबो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मिशनखौ भिजनखौ आजावनानै बिथांमोना थांनाय 2 अक्ट'बरनिफ्रायनो दिनैसिमबो रोजा रोजा बर' सुबुंफ्रा बाहागो लानानै जे थुलुंगा होफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जर'खायै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। नोंथांमोना जे बे हाबाफारिखौ खुंगासिनो दङ बे खुंनायनि गेजेरजों नोंथांमोना माबाफोर मोजां फिथाइनि मिजिं थिदों नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोराव खुंजेनदोंमोनब्लाबो जे थांनाय बोसोरनि सेथि जि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जे बिनि गेजेरजों बिराद जों जाफुंसारनाय मोनदों आरो मोजां मोजां गथ'फोरखौ फैबाय थानाय समाव आन्डार 17आव गेलेहोनांगौनि थाखाय बेखौ प्रिपेरेसन खालामगोन आरो फैबाय थानाय समाव जे मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन भिजोना जाहाथे मोनफ्रोमबो गामियाव थाङो मोनफ्रोमबो ओनसोलाव थाङो आरो मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे जाहाथे मोजाङै गेलेजायो जे बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आरो बेखौनो बुंगोन जे जायफोर बिथांमोना दिनै क्वार्टार फाइनालसिम जे सफैनो हाबाय बिथांमोननि मोननैबो हान्जायानो जोबोद मोजां गेलेनो हादों आरो गेलेनो हानायनि गेजेरजोंसो जे बिथांमोना दिनै क्वार्टार फाइनालसिम फैनो हादों। दा गेलेनायनि गेजेरजों बा गेलेनायाव बा गेमाव नोङो जेननाय आरो देरहानाय थाखायो अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे देरहानाय जि मोनसे ग्रुप बा देरहानाय जिल्लानिफ्रायबो जों मोजां मोजां गथ'फोरखौ सेलेक्ट खालामगोन आरो जायफोर माबा मोनसे जाहोनाव बबेबा मोनसे जिल्लाया जेनलांबाय अब्लाबो बैनिफ्राय मोजां मोजां गथ'फोरखौ सेलेक्ट खालामनानै जों आन्डार 17नि थाखाय दुलाराय बर' फरायसाफ्रा बिथांमोनखौ सिगाङाव लानानै खामानि मावलांबाय थादों। फरायसा आफादा बान्थाया आन्डार 13नि बान्थाया खोब बारा नङाब्लाबो बिनि एमाउन्टआ अब्लाबो दुलाराय बर' फरायसाफ्रा नैथि देग्लायनि जि मोनसे बादायलायनाय बेयाव नोङो फाइनालाव जाय हान्जाया देरहागोन बा जाय जिल्लाया देरहागोन जे बिथांमोना 50,000 रां मोननाय जागोन आरो जायफ्रा रानार्स आप जानानै थागोन जे बिथांमोना 30,000 रां मोननाय जागोन। दा बेजों लोगोसेनो दिनै मोनफ्रोमबो जि मोनसे जनाव दा फुटबल जि मोनसे जोलुर बादायलायनाय जाबाय थानाय जादों दा बेफोरबो मोनफ्रोमबो दिनावनो बा मोनफ्रोमबो गेमावनो जोङो मोजां मोजां गथ' बा साबसिन गेलेगिरिफोरखौ सायख'नानै जोङो बिथांमोननि थाखाय मोनसे अनसुंथाइ होनाय जादों आरो एमाउन्टआ गाज्रिद्राय नङाबो आरो मोजांद्रायबो नङा अब्लाबो जों बिथांमोननो 1500 खरै साबसिन गेलेगिरिनि थाखाय जों बान्था होनाय जाबाय थादों।